बेयावहाय 8000 फोरोंगिरिफोरखौहाय बोखारनायनि जायै दायै नटिस हरदों। बेनि सायाव जोंनि बर' फोरोंगिरिफोराबो माखासे खहा जागोन नामा? 8000 जि रेगुलार भेकेन्ट पस्टखौ बोखारनाय बा बेखौ फोजोबनायनि जि थांखि आसाम सरकारनि, थांनाय सरकारा केबिनेट डिसिसन लादोंमोन आरो बे सरकारा बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों। दा बेयाव बेसेबां बर' मिडियामनि दङ, बेसेबां एसामिस मिडियामनि दङ, दाबो जोंनियाव तथ्यआ फैयाखै, बिथांमोना जोंनो हरनो हायाखै। नाथाय जोंनियाव मोनसे दाबो सन्देह दङ, बेयाव बर' मिडियामनिबो पस्ट थागोन आरो बेबायदि रेगुलार पस्टखौ एबलिस खालामनायनि जि थांखि, बे थांखिया बर' मिडियाम बा मादार टां मिडियामनि हेंथा होननानै जों सानो। दा बेखायनो जों गोख्रोङै बेखौ सोंखारिदों आरो दिनै जों प्रेस स्टेटमेन्टबो हरदों आरो जोङो एसामिस मिडियायावबो जों सरकारखौ आपिल खालामदों, बेखौ रिथिंक खालामनांगौ, रिकनसिडार खालामनांगौ आरो बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों बर' मिडियाम आरो मादार टां मिडियामा गोमालांगोन आरो थैलांगोन। लोगोसेनो जोंनि साख्रि मोननायनि जि मोनसे लामा, बे लामायाबो बन्द' जागोन। दा बेखायनो बेयो मोनसे सिरियास मेटार आरो बेखौ लानानै जोङो रिथिंक खालामनांगौ होननानै सरकारखौ जों आपिल होदों। गोजोन्थों। मोनसे फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटि पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेसन अफिसारनि गोनांथि जादों। गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेसन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव एमए खालामनाय जानांगोन, नङाब्ला मास कमिउनिकेसन एन्ड जार्नालिजिम आयदायाव एमए खालामनाय जानांगोन। बेनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्रि गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा realitypublicschool@gmail.comआव मेसेज हरनो हागोन, नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।